जेनेबा आगोलाव जेनेबा फार्स्ट जेनेबा कर'ना जादोंमोन, बेबायदि स्टाइलाव दाबो बेबो भेटेनारियाव जोंनियाव बेबायदि जाना दङ आरो गतै माने प्रिथिबियावनो भेक्सिनानो गैया माने आरो ट्रिटमेन्टबो माने खालामबाबो बासिनो नागिरा। फार्स्टआनो आफ्रिकान स्वाइन फिभारा जाबाय भाइरास डिजिज, भाइरेल आरो बेयो माने फेमिलिया जाबाय एसफारेडिया फेमिलि जाहैयो बिनि बंख' आरो बे बंख'निफ्रायनो माने बे मेन माबाया मा जायो आरो बेमारा। फार्स्टआवनो मायाव जायो बेमारा? अमायाव। अमा जाबाय डमेस्टिक बा न'आव फिसिनाय प्लास जंगलि अमाबाबो बिनियावबो जागोन। आरो जेनेबा मानो थाखाय एवारनेस होनो होदों? फार्स्टआनो जाबाय जेनेबा बिनि सिमटमखौ मिथिनांगोन नोंसोरो, जेनेबा माबायदि बेमारा सन्देरो आरो माबायदि सिमटम खिथियो। माने आफ्रिकान स्वाइन फिभार जादों होननानै माबायदि मिथिगोन? फार्स्टआवनो बेनि खौरांखौ बुंसै आङो। जेनेबा आफ्रिकान स्वाइन फिभार जाबा गोदान गोदान जेब्ला जायो फार्स्ट टाइमाव माने लोमजानाया ओंखारगोन, लोमजागोन आरो नैबे आरो मेगनथिं बाहाय मोदै बायदि गयो। बे फार्स्ट स्टार्टिं लोमजानाया थागोन आरो जानाय नङा आरो खुगाथिं आरो गन्थंथिं आरो मेगनथिं माने एसे एसे मोदै बायदि गयो। बेनिफ्राय उनाव जेब्ला बारायलांबाय थागोन जानायाथ' गारगोन बियो, बेनिफ्राय उनाव दुरबल जालाङो। दुरबल जानायनि उनाव थाबायनायाबो खायलें खैलें जालाङो, इनकअर्डिनेसन जालाङो। बेनिफ्राय उनाव जेब्ला बारा बारा जालांगोन होमबानियाथ' फुरा जानायखौ गारो आरो गारनायनि उनाव मा जागोन? डायरिया बेफोरबायदि जायो। आरो एसे सानथाम सानब्रै जानायनि उनाव जेराव माने खना खना एरिया दोङो, जेनेबा खोमा, गन्थं, आथिं, माने खना खना एरियायाव गोजा गोजा स्पट ओंखारगोन, गोजा गोजा आरो एरिया गासैयावबो। आरो जेब्ला बहुद बारा जागोन माने बे एरियायाव उदैयाव माने माबायाव इउटुबाव नायबा बा गुगोलाव बुंबोला नुगोन बेफोरबायदि एरियायाव। आं फट'बो होदों, कालार फट' जायाखै। 799। नैफोरबायदि माबायाव गोजा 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 ओंखारजोबगोन आरो गासैबो। होमबानियानो पाता मोनबानो पाता मोनगोन जे आफ्रिकान स्वाइन फिभार जाबाय। आफ्रिकान स्वाइन फिभार जाबाला माने ट्रिटमेन्ट गैया, बेखौ गोसोआव लाखियो। मालाबा जेनेबा जों भेक्सिन होबाय थादों, बे भेक्सिना जाबाय क्लासिकेल स्वाइन फिभारनिसो। ओंखायनो मालाबा मानसिफोरा भेक्सिन होनाबो थैबाय होननानै बुंबोला बे गाज्रि जागोन आरो खौराङा, मानोना भेक्सिनानो गैया। बेयावबो लिरखानाय दोङो न' भेक्सिन होननानै, आरो मोनसेबो दंबावोना बेयाव लिरनाय दोङो जोंनि माने माबानिफ्राय होदों, नै बेयावनो लिरखानाय दोङो नै न' भेक्सिन न' ट्रिटमेन्ट नुखादों दा आं, बेनिखायनो बे माबाखौ होदों लिफलेटखौ, बेयावनो लिरनाय दोङो नै। मेन खौराङा जेनेबा दा जेनेबा भेक्सिन गैया, बे गैयाखायनो जेनेबा डिजिसआ माने बेमारा माने सन्देरो, सन्देरनि थाखायनो एवेरनेसखौ होनो होदों एक्सुवेलि, नङाबा गासै एरियानि अमाया थैजोबगोन।